जों केम्पिं खालामफानो ओंखारग्रा रावबो मानसियानो गैला। BPF आव जइन जाफैदों आरो जाफैदों आयु आयु हाबाब लैहोर माने सानफ्रोमबो जइनिंआनो जइनिं गासिबो UPPL खौ नागारनानै BPF आव हाबफैदों आरो हाबफैदों। आयु हाबाब खर' सुब्बाव मोनलायो बोरैबा मोनलायो अनखांखां मोनलायो UPPL खौलाय एसेथो मानसिफोरा गाज्रि मोनबायना गारै खारबोदों आरो खारबोदों। रावनोबो नांथारला माने नांथारला माने गेसाव मोनामखायोनो। माने मा जि गोरोन्थि मावना लाखो मोनसे जाखांफुनाय जिथु दैदेनगिरिफोरा मा गोरोन्थि मावलांखो मानि थाखाय रायजो राजाफोरा एसेबां बया मोनखो बिसोरो साननानै मोनाखै दाबो। माने गासिखौबो गावसोरनि जिथु मेन लिडार बिथांमोनानो मोनफ्रोमखौबो माने आवग्रिनानै लाजोबो आरोना। जेरै प्रमद बर'आनो MP, प्रमद बर'आनो MCLA, प्रमद बर'आनो MLA बेफोरबायदि गासैखौबो प्रमदानो माने सेख'जोबनानै लानो नागिरो आरो गावनि सिङाव थानाय सेला बेलाखौथ' नायफिनथारा। गतिके सोर थाबावनो नङा होमबा? गासिबो नागारदों आरो नागारदों UPPL नागारदों आरो नागारदों। मानो होनबा थाखा फैसाथ' खरसा खालामखाया जिथु गावजों थाफानाय मानसिफोरखौबो नायफिना प्रमद बर'नि पिया गारनानै खारबाय, प्रमद बर'नि एसिस्टेन्ट सोरबा UPPL नि माने जेनेरेल सेक्रेटारि सेन्ट्रेल UPPL नि सेक्रेटारि बिथांमोना नागारदों आरो नागारदों। रावबो मोजां मोनग्रा मानसियानो गैला। गतिके जोंनि खायफा रायजो राजाफोरा दाबो बुजिनो हायाखै बिथांमोनजों थाफानाय जिथु गेदेर गोलावफोरानो नागारदों आरो खारदों। जों बायदि फिसा मानसिफोरा थारमाने बिसोरखो माने बिसोरजों थाफानानै जेबो लाब गैया आरोना। बिसोरो जोंखौ थगायगोन, बिसोर लुफिया माबा माबि बिनिखायनो खारदों ओरै होननानै। रावबो खारा, मानो खारा आरो मानि थाखाय खारोनो जों बयबो मिथिखागौ। नागारनानै खारनाय माने जायखिजाया बिनि सिस्टेम आरो फांसनफोरा मोजां नङा बेनिखायनो नागारनानै थांदों। एसेबां मानसि खनसेनो नागारनानै ओंखारबोदों। गतिके UPPL सरकाराव माबा मोनसे दालमेगस कालाहे होननाय बाथ्राया सैथो। माबा मोनसे दङ सिङाव। मानो होनबा बिसोरो सलायनो रोङा, बिसोरो रावखौबो गुबुन मानसिफोरखौ चान्स होआ, स्कप होआ। UPPL नि जिथु वार्कार्सफोरनो जेबो सुबिदा होयिनि थाखायनोथ' बिसोर नागारदों आरो खारदों। बेयावनो बुजिनो हायो बे सरकाराव जेबो माने रुल गैया। बिसोरो माने थगायनोल' रोंगौ आरो गावबा गावनि जिथु उदैनि बस्था बेखौ सुफुंनोल' रोंगौ। गतिके नोंथांमोना बे आसाम बिधान सभानि जिथु इलेक्सनाव फैगौ 9 तारिखआव जों जेरावबो जायगायाव माने भुट थुनो मोनगोन आरोना। बे भुटआव सिदा मोनसेल' बुस्थुखौ सावगारिखौ नागिरबानो जाबाय नोंथांमोना। नांगोलनि सावगारिया बबेयाव दं? नांगोलनि सावगारिखौ नुबाय माने बास दोनथ'दो आरो गुबुन बोरावबो नायनायनि खोथा गैया। नांगोलनि सावगारियाव नाय, जेराव भुटखौ होनानै बास। आरो भुट होखांनानै फैबा बबेयावबा ट्रेक्टर बोराइफोर लोगो मोनबाय बेखौ नायनानै लाब गैया। सोरबा ट्रेक्टर सालायलांदोंबा बेखौबो नाहरनाङा आरो भुट होनो थांनायनि सिगाङाव बबेयावबा ट्रेक्टर नुदोंबा बिनि सावगारिखौबो नायनाङा दै। बास खालि नांगोलखौ नायनानै थां, न'आव नांगोल बोराइफोर दंबा बेखौ नायनानै थां आरो भुट थुनाय जायगायाव नांगोलनि सावगारियाव दाम भुटखौ थुना हो, बास जोब्बाय।